नंगौ बे समाव आं दिनै दंफैयो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलस्रि हालामनि 5 नं खोदोमगुरि गामियाव। बे गामियाव बेलस्रि बि आब्दुल राय बाथौ गौथुमा बियाबनि 25थि बोसोरसालिया जुथुमाजों लोगोसे माइनाव दौरि आरो लाइमोनफोरनि मोनसे मावबादा हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिनिनो दिनै गेवलां मेल। दा बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि लोगो आफादगिरि बिथाङा दंफैयो। दा बिथांनि खुगानिफ्राय जोङो माखासे बे मिटिंनि सोमोन्दै मा सावरायनाय जादों फारियै मिथिना लानि। बेयावनो दिनै 25थि बोसोरसालिया जुथुमाजों लोगोसे दौरि माइनाव आरो लाइमोनफोरनि मावबादा बेलस्रि बियाबनि। दा बे हाबाफारियाव स्पेसियेलि मा नोजोर आरो थांखिखौ लानानै स्पेसियेलि सावरायनाय जादों एसे फोरमायना होनो थाखाय खावलायबाय। खुलुमनाय बावबाय। ओरैनो बिथांमोना बेहायथ' बोसोरारि हिसाबै खुंदों नङा होमबा? बोसोरारि हिसाबै खुंदों आरो खुंनायनि थांखिखौथ' जों बयबो मिथिखागौ। धोरोमनि मेलफोरखौ मानो खुङो? मानो होननानै बुङोबा बेहा जोंहा बाथौ धोरोमखौ सांग्रांथि होनाय आरो लोगोसे दानि समजों लोगोसे आरो मुगाजों लोगोसे दा जेसेबां गाज्रि मोजां बारदों गथ' गथायखौ लाफानानै लाइमोनफोरखौ माबायदि बोसोन होनांगौ, माइनावफ्रा माबायदि जानांगौ आरो समाजा मा लामायाव थांगासिनो दं आरो बेखौ जोङो गाज्रि हाबानिफ्राय बोरै होबथानांगौ, माने रायजो राजा थाखा फैसा जानाय लोंनायनिफ्राय गासैबो रायजो जानाय बेलाखौनो जों बेहाय गासैखौबो नोजोर बोनानै खुंनाय जायो आरो बेखौनो आथिखालाव जोङो माखासे लाइमोनफोरखौ धोरोमारि बिथिंनि सोलाय जोङो ड्राग्स एडिक्टेड, मबाइल एडिक्टेड जानाय थासारि नुनो मोनदों। दा बे बेलायाव माइनाव आफादनि सासे दैदेनगिरि हिसाबै बेथ' बिराद दुखु गोनां आरोना। बे जोंनि थाखाय जोबोद गाज्रि आरो जोंनि हारिखौ अलखद लाबोदों होननानै जों बुंनो हायो। आरो बेखौ जों आसलथे जोंनियाव माने आबहावाया गाज्रि जाबाय आरो बे गाज्रिखौ जोंनि माखासे साननो हायै बिमा बिफानिफ्रायनो बांसिन जादों होननानै सानगोन आरो। मानोना गथ'खौ माबायदि खांनांगौ आरो बोरै नोजोर होनांगौ आरो उन्दै समाव बिसोरनो माखौ सिरि मोनहोनाङा आरो फारसेथिं मबाइल माबा माबिफोरखौ अपेनलि होनाय जादों आरो गथ'फोरखौ माने गारजेनफ्रा नोजोर होनायानो खम नुदों आरो माखासे बुंनो थाङोबा माइनावफोरा माने जेसेबां सांग्रांथि होनांगौ बेखौ सांग्रांथि होनाय जाया। बर' समाजनि जाय माइनावफोर बिसोरनाव जेसेबांखिनि सांग्रांथि थानांगौमोन गथ' खांनायाव बेफोर जोङो दुरबलथाखौ नुनो मोन्दों आरो। मानोना गथ'खौ सांग्रां होनोबा बिमाफ्रानो बांसिन सांग्रां जानांगोन आरो बिमाफ्रा सांग्रां जानो हास्लाबियावनो गथ'फ्रा जोंनिफ्राय बारलांनाय जादों आरो बेखौनो बुंदों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों माइनावफोरखौ आरो गामिफोरखौ मा मेसेज होनाय जादों एसे फोरमायनो थाखाय खावलायनाय जाबाय। दा आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों। गोबां बाथ्राबो बुंनाय जाबाय आरो समाजाव जेसेबां जेंना जेंगोना दङ बेखौ बुंनाय जादों। आरो आं मोनसे खोथाखौ गोजोननाय मोन्दों, जों जेसेबां माइनाव लाइमोन गासैखौबो बोनथुमनानै बाथ्रा बुंदों बयबो जोबोद गोजोनै माने आखाइ खबै खबै खोनासंदों। बेनि थाखाय गोजोननाय मोन्दों आरो दिनै बे बेलस्रि बियाबनि 25थि बोसोरसालिया जुथुमाजों लोगोसे दौरि लाइमोन आरो माइनावफोरनि बे हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननानै माबायदि गोजोननाय मोनदों? आं बेखौथ' जोबोद गोजोनदों आरो आं बेखौ गिबियावनो आफा इसोरनो थेंक्स होदों। मानो होननानै बुङोबा रायजोनि हाबाफोरखौ बयबो ओरैनो मोना, बे जादों गड गिफ्टेड होननानै हमना लादों आरो इसोरा जोंखौ थिनहरखानाय बायदि मोनदों, जायखौ जोङो समाजनि गेजेराव मान सनमाननि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंनो हादों। बे इसोरनि थिनहरनाय होननानै आं बेखौ इसोरखौ थेंक्स होदों आरो लोगोसे रायजो राजा हाबाफारिनि गेजेरजों बाथौ सिबियारि गासैबो रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो लुबैयो मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि सासे लोगो आफादगिरि महरै बाथौ सिबियारि हिसाबै आङो दिनै माइनाव आफादनि लेङाइ आफादगिरि जानानै गोबां जायगायावनो बेरायबायबो नुबायबो। आं बेखौल' सानदों खोब मोजां जागासिनो दं बाथौ लाइमोननि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि आरो माइनाव आफादनि गासैबो प्रग्रामफ्रा मोजां जागासिनो दं आरो बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो लुगैदों, जों सासे राफोद दैदेनगिरि हिसाबै जाय जेरै हागौ समाजनि हाबायाव आं बारसोमजानो लुगैदों आरो मोजां जोंनि समाजाव जेसेबां जेंना जेंखोना न'खर दानायनिफ्राय हमनानै धोरोमनि बिथिङावनो होन, रां रुफानि बिथिङावनो, सोलोंथाइनि बिथिङावनो होन आरो गुबुंले आबहावानि बिथिङावनो बाथ्रा बुंनानै जोङो समाजखौ राफोद खालामनायनि दायथ'खौ जों बयबो दैदेनगिरिफ्रा लानांगौ, आं बेखौ खावलायहरदों आरो रायजो राजाफ्राबो खोनासंनांगौ बेखौ खावलायहरनाय जादों आरो।